सांग्रं सालर शेवरा तोली कामियो दाम थाम तामी तंगमानी जराबो IPFT नि बखाक्तै IPFT एनुअल कॉन्फ्रेंस पांदा लुआजी जाखा पांदाओ नारवा यंगै फाइमा जाखा मंत्री शुक्लाचरण नुआतिया IPFT नि जनरल सेक्रेटारी स्वपन देबबर्मा कचाम MLA प्रंत देबबर्मा ते YIPFT नि जनरल सेक्रेटारी मनो सिंह जमातियानो खबुई खुवाई वेस्ट डिविजन नि प्रेसिडेंट सामुएल देबबर्मा तेइतंखा IPFT नि जुदा जुदा आदंग्रक तिनिनि सालो IPFT नि बखाक्तै कतर एनुअल कॉन्फ्रेंस पांदा लुआजी मुंगनि बिसिंतै IPFT बदलनो ताइबो करा खायनानि कक कचाल लाइखा मानजाकनाय आदंग्रक सिने IPFT खुवाई वेस्ट डिविजन कमिटी अबसने ताकलाय 2024 नि लास्ट मंथ जराबो जतन थांनाय 4 तारिख डिसेम्बर 2024 खुमुलुंनि प्रोग्राम अरने होइते थांका एवं आ प्रोग्राम नगै बांमा सिनि जरा अनेक्टिव बंगै तंमाने जराबो स्रापसानि जराबो आ प्रोग्राम नंमानि बिसिङा ताबो तेविसिया बररक खा थांसावै फैका एवं आगामी दिन बरक तैबो हायनो IPFT नि बानाना तैबो प्रत्येकटा कामी आमसायो पुसगनानै तैतिब्रालिनि दाबिना तैबो जोरदार खालायनानै तैतिब्रालिनि खरांनो तैबो मजबुत खालायै सारा भारतवर्षनि बरनि थानाय पुसगनानै गभर्नमेन्टनि थानाय पुसगनानै अबनि उद्देश्य तैयै तिनि हायना हाय बांमाना जरा अनेक्टिव बंगै तंनाय रागबरक तिनि डिविजन नि एजुकेटिव कमिटी नि बॉडी बरक हायना हाय दायित्व नालायखा डिविजन कमिटी बाहायनो मजबूत निसय तैबो मजबूत खालायनानै बागै तिनि अ प्रोग्राम या साननानै के बलायखना जों तिनि खातंगो आरो सेरवातली कामिबो कामी जत लोकराबो फायखा आमचनि जत बररबो फायखा याबो हायकेना सिनि तिनि अ प्रोग्राम नि उद्देश्य तै खालायमाने जरा कताल बाबे दायित्व माने रखनो बोलसन क सरखा सिनि पार्टी ने जियास सिनि सार स्वपन देबबर्मा ते वाइस प्रेसिडेंट सिनि दा प्रशांत देबबर्मा ते सिनि ऑफिस सेक्रेटारी बुद्ध देबबर्मा यूथ नि जियास माइनस सिंह जमातिया अब हाय खलाय जों तिनि फायै बिसिनि पाइथाकनि मान्त्र जों मालाय लायै तिनि सालसानि कन्फारेन्स अब कन्फारेन्स पाइ थांकाय सिनि कॉर्निंग हरबाय हायना हाय तेविसिया सिनि प्रोग्राम पाइमाने गेट टुगेदर लायो जों किसिसा सामंग रक जगाजा खबर लायनाय कबो सालायनाय माबा मालाय लायो आइ ने वान सबिना तिनि अ प्रोग्राम नो संसार जाखना ब्यूरो रिपोर्ट खम्पई जुड़े থাকে বাঁধন আপনার চেয়েও আপন जुड़े থাকে বাঁধন আপনার চেয়েও আপন আপনার চেয়েও আপন